रायलायनायाव प्रब्लेमखा अनेक डक्टरफोर देखायबाय नायबाय मनिषा मोसागोरबाय सारिया भिडिअ लानो फैबावबाय खुलुमबाय होनदो दे आनै करिश्मायाबो मालाय नै गाव मायाव फराय खिथाबावबाय सानैजों मोनाया फाइलि थाखोआव बा मा रायलायखो आं मिथिला बिसोर सानैखौ ओमफ्राय बिसोरो सोरांनायनिफ्रायनो फैनो लेंदोंनो जोंनाव ओमफ्राय नै फैबाय सानैबो ओमफ्राय मेगि जानो जासिबाय आं मेगिबो जाया बावासोनो बिसोरो एक्टिंआनो आयु गावस्रा जेबो जायाबो मेगिबो जाया ओमफ्राय मा जाहोनांगौ आं नोंसोरनोलाय गावस्रा मेगिबो जाया मेगिबो जाया गावस्रा जोंना आलासिफोरा नै फुंनिफ्रायनो एकदमबारे फैनो लुगैथारदोंमोननो नै गासिबो बियानैजोब आंनि बियानैजोब बेबो करिश्मा मनिषा जमुना ओमफ्रायो मेगि संना होनो नागिरबाय आङो मेगिबो जायानो बिसोरो मा जाहोबावनांगौ आं बिसोरनो मोजांथार आंना बियानैफोरा मा रायलायखोथाय आं मिथिला मनिषाखौ उस्रुद खावनानै लायसै साबियानो देखावनानै खावै खुमासै बाराबा माथो जागारबायदों खावैसो दे आनि दे लेखा दोनग्रासो नोंसिना ओंख्रिया ओरै नंगौना नङा ओरै ओंख्रिया हैनो ना मनिषाफोरनाव जाहैनोसो जाबायहाय रागायानो दा नोंसोर जाहैसै आं बिसिनाव करिश्मानावनो जाहैसै बोरमाजों ओंखामखौ औ ओमफ्राय मनिषाफोरनाव जाहैसै आं रागा जोंबायहाय जमुना आङो बिसिनावसो जाहैसिगोन बेदर ओंख्रिजों खननांगौ ओमफ्राय मोसानांगौ दे मोसाग्रोदो नोंहा फार्स्ट मोसादो मनिषाया मोसादो मनिषा मोसाग्रोबाय मनिषाया मोसाबाय वाव दे करिश्माया मोसादो एबार बादेलखौ मालाय बेसेबां मोजां मोसादों बिहाबो बादेल मोसाबाय एबार बेबो एकदमबारे ट्राइ खालामथारो नुबाय बावदों मैया बैहाय मोसाबानो जायोमोन नोंसोरो फांसनाव मोसाहैयाखै बैहाय जायाखै फांसन मन्दिराव नोंसोर दै खिस्रि जाहैनायाव ओंखाम फिसाबोगोन ए थांसैनो बियो दे नोंहा दाहाय ओरै फैबा थांदो ना करिश्मा बे थांसैनो नोंहा दा मामि लांफैबा थांदो दे ओरै फैबा दा थांदो बे नोंखौ बिखुङाव बे बानो हाला बियो आब'आ बे बिखुङाव बानो हाला ओंखायनो थांसैनो ओरै लांफैबा थांगोन मिथिबाय बिसिनिखौ दा ओरै लांफैबा हो थाथ' बिसोर थांथोंसै मिथिबाय सानैया दे नों थाथ'दो ओरैया फैगोन आं थाथ'सै ओमफ्राय आंहा नायलाय जा मेंब्रां आं खामानिसो मावगासिनो दंमोन जानो फुल गायनायनि खामानि ओमफ्राय बिसोर फैनानै एकदमबारे देलायनानै फैजोबखायो नालाय भिडिअ लानो ओमफ्राय नै दायो फुल गायसै जोंहा मनिषाजों आंजों ना बेहाय फुल गायसै ना जोंहा हा सोनांसिगौ बाहाय हा गायसै दोन दे गावखौसो दे दोनदो दोनदो मावनोनो मोनबावला गावखौसो खेबनांसिगौनो दे दोनदो बै मोनसेयाव सोदोलाय मोनसेयाव
देसोदो मोनसेयाव सोबावसैनो देसोदो बेहाय लाबो बे खथाया आथिङानो एक्सटेन्ड जानानै मोजां थाबायनो हायाखै दाबो खामफ्लाय खामफ्लाय बिदोंहाय बावदों सरि बेखौनो खामफ्लाय बिनो रोंलायलायनिखौनो एथे जियाबो डिस्टार्ब बेहाय दोनदो बेहाय खाथियाव दोनदो सोदो दे माबायाखै खोनायाखै रायलायनायावबो जाखाया दे मोजां ओंखारदों दे औ दे सोदो दाहाय बिमा लांफैसैनो लोगोफोरा गालांबाय बानानै लांनो हायाना आथिङा बेना मोजां जायाखै दे हायाना लोगोफ्रा Mama. 꼬리 가랑쓴다. 잡아. 엄마. Mama. Pulbw बयनिसिमबो ओमफ्रायो जोंहा दा मनिसाजों आंजों ओंखाम जानोसै ओंखाम उखैबायनो गथ'आ ओंखायनो ओंखाम खुरना होबाय आङो न'आव जाबोआखैमोन खोमा ओंखायनो आंना नै बानलु दंलायलायबावसो बानलु थफा थाइसे जानो आलु बानलु थफा सिफ्लेनोसै थाइसे आखाया ओरैसो जानांगौ Đấy nè, cứ khả giả này à Không cái gì Không Rồi, sẵn ra cái mấy bàn luôn Anh là bây giờ để sang Đây là hai ra đây Đứa thằng mình thật đen Khi sao đi ra đi khử Sao vậy? Mất lại chứ bữa đi Đây, không có đi dần đâu à? Nó này
ओरै जानो नाङा ओरैसो जानांगौ ओरैसो जानांगौ बेबायदि जानांगौ ओरैसो जानांगौ बिदिसो औ बिदिसो जानांगौ दायो होमबा जोंहा ओंखामखौ जाखांबाय दायो आखाइ सुनोसै र' नों जाबाया Thầu nè. Pada lebar sasi suli sepen kepani sisu Mwsabai tutu zubali